मोसायोब्ला हारिमुआव थायोब्ला मानसिया गाज्रि जायो। उनाव दावरावानो जाबाय माबा माइनावजों फैलाजों गोसथोलायोनो लानानै खारबायलायनो होनलायनायबो खोनादों आरोखि जोङो। जों जेला सिनेमा बानायजेनदोंमोन हायनामुलि, जोंहा दाब्ला आदा मेन्देला आंनि नाजानायाव जे जों हायनामुलि खालामजेनदोंमोन, बेवहाय जोंहा रिजु सरगियारि माइनावखौ जों जेला लानानै फैबाय। दाना मा जाबाय? नोंखौ मोजां मोननायनि नोंखौ बे कला गुरु बिबुं मोनदोङो मोनसे मोसानायनि थाखाय। नाथाय राभाया जि मेथाइ रोजाबबाय, बे मेथाइनि गेजेरजों मा खालामदोङो? बिष्णु प्रसाद राभा बिथाङा दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगाङावनो थैनानै थांबाय, नाथाय दासिमबो गोथाङै दं। बेबायदिनो महात्मा गान्धी, उपेन्द्रनाथ ब्रह्म बाहागो लानो हानाय केसि सिमला मिउजिक स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपाल बिथां आदा सानसुमा गयारी, बाहागो लानो हानाय मिउजिक स्कुलनि गासैबो महरगिरि आरो गार्जेन नोंथांमोन, नैबे राभानि जि मावबोनाय जि बिहोमा, दा बेफोरनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै बे दानि हारिमु बिथिङाव गोसो गुदुं, मेथाइ रोजाबनो लुबैनाय, मोसानो लुबैनाय, दामनो देनो लुबैनाय, बिसोरनो खोनासंनो हायोब्ला थारैनो थुलुंगा मोनो होननानै आं सानगोन। दा बिबुंथिखौथ' गोबाङा खोनासंनो एसे उसुबिदा मोनो। दा आं बिबुंथि लाखिबाथाय बेबायदि गावजों गाव रायलायबाय थाबाथाय बिबुंथि लाखिनो बायो। ओंखायनो बै नानिमोनखौ आंखौ नाहरनो आं खावलायबाय खेबसे, आरो खेबसे आखाइ खबनानै हो। बेनिफ्राय आंनिथिं नाहर बयबो सिरिथा 2 मिनिट। दा जोंनि गेजेराव गोबां सुबुङा थैलांबाय, कौटि कौटि सुबुङा जोनोम जाबाय, कौटि कौटि सुबुङा थैलांबाय। दा जोंनि बे ओनसोलावबो कौटि कौटि सुबुं जोनोम जाबाय, कौटि कौटि थैलांबाय। नाथाय जोङो दा रावखौबो गोसोखांनो हाया। सोर थैलांखो, सोर थांनानै थाखो, थांनानै थानायफोरखौथ' गावजों गाव सिनायलायबाय। नाथाय जायफ्रा थैनानै थांबाय, निश्चय जों बिसोरखौ रावखौबो गोसोखांनो हाया दिनैनि दिनाव। नाथाय माखासे बेबायदिनो सुबुंफोर दङ जायफोरखौ जों दिनैसिमबो रायखाङो आरो गोसोखाङो। दा बिष्णु प्रसाद राभा बिथाङा दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगाङावनो थैनानै थांबाय, नाथाय दासिमबो गोथाङै दं। बेबायदिनो महात्मा गान्धी, उपेन्द्रनाथ ब्रह्म, डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, माखासे सुबुंफोरखौ जों खिन्थु नुवाखैब्लाबो नामजोंनो जोङो मिथियो आरो बिसिनि थैनाय सान, जोनोम सान जों फालिबाय थायो। थारमाने माखासे सुबुंफोर थैनायनि उनावबो खिन्थु दिनै गोथाङै दङ। दानिया खोथाया जाबाय मा? जोङो साफ्रोमबो सुबुङा जुदि नाजायोब्ला बैसोर बायदिनो जेब्लायबो थैनायनि उनावबो गोथाङै थांनानै थाबाय थानो हायो। जायखिजाया खामानि मावनानै, नों गेलेनायानो जा, हारिमुआनो जा, बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङानो जा, गेलेनायानो जा, हारिमुआनो जा, सोलोंथायानो जा, समाज बिथिङानो जा, राजखान्थियारि बिथिङानो जा, बे मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनानै समाजनो बिहोमा होनानै जोंबो गोथाङै थाबाय थानो हायो। दा आं बेखायनो नैबेखौसो बुंनो नागिरदों। दा बेवहाय थानाय जोंनि जायफोर फरायसाफोर दङ, दिनै सोरबा मोसादों, मेथाइ रोजाबदों, सोरबा दामदों देदों बा दामनो देनो नाजादों। दा बिसोर साफ्रोमबो सुबुङा, साफ्रोमबो मानसिया गावखौ गोथाङै दोननानै लाखिबाय थानो हागोन जेलानोखि नोङो हारिमुनि गेजेरजोंनो समाजनि थाखाय खामानि मावगोन, हारिमुनि गेजेरजोंनो समाजाव बिहोमा होलांगोन। दा बेखायनो आं बेखौसो खावलायनो नागिरदों।
दा बेवहाय जोंनि केसि सिमला मिउजिक स्कुलाव जायफ्रा मोसानाय मेथाइ रोजाबनाय सोलोंनो फैदोङो बिसोर साफ्रोमबो फरायसाफ्रा मेथाइ रोजाबनाय आरो मोसानायखौनो गावनि जिउनि थांना थानायनि मोनसे केरियार हिसाबै दानानै लानायजों लोगोसे गावखौ बुहुमाव बा समाजनि गेजेराव जाथिनि गेजेराव गोथाङै दोनबाय थानो हागोन। दा बिष्णु प्रसाद राभायाबो बेबायदि सासे सुबुंमोन। बिथाङा मामोन? हारिमुजों लोगोसे गेलेनाय, राजखान्थियारि आरो भारत उदांस्रिनि थाखायबो बिथाङा बारसोमदोंमोन। भारत उदांस्रिनि थाखायबो बिथाङा खामानि मावदोंमोन। बिनि मोनफ्रोमबो खामानिफ्रा जोंनि समाजाव थुलुंगा होदोंमोन। बियो जेलानोखि हारिमु फोथाराव आगान होबाय, हारिमुआव थानानै बियो माखासे सोरजिबाय, जायनि थाखाय जोङो राभा गित होननानै बुङो, राभा संगित। राभानि स्पेसियेल मेथाइखौ जों दा रोजाबो, जायखौ जों राभा संगित होननानै बुङो। दा हमनानै ला बिग्राया मेथाइ रोजाबो, सुलिगाया मेथाइ रोजाबो, बिग्राय मेथाइ सुलिगा मेथाइ होननानै जों बुङाखै। नाथाय राभाया जि मेथाइ रोजाबबाय, बे मेथाइनि गेजेरजों मा खालामदोङो? जोंनि हादरनि, जोंनि समाजनि मानसिफोरखौ फरायनायनि थाखाय, समाजाव खामानि मावनायनि थाखाय, दावहा नांनायनि थाखाय थुलुंगा होदों। जाय मेथाइफ्रा दिनैबो जोंनि समाजाव, जोंनि हारियाव, जोंनि हादोराव थुलुंगा होबाय थानो हायो। बिथांनि बेयो मोनसे सोरजिनाय, आरो बे सोरजिनायनि थाखायनो बिथाङा दिनै गोथाङै दङ। दा दहाय एसे सिगाङाव जोंहा प्रिन्सिपाल सारा बुंलांदों, बेखौ मानो कला गुरु बिमुं होनाय जादों। बे कला गुरु बिमुं मोनदों मोनसे मोसानायनि थाखाय बारानासि काशीयाव थानाय हिन्दु बिश्वबिद्यालयाव 1939 मायथाइयाव बेखौ मोनसे हारिमु आयदा दिन्थिफुंनाय माबायाव आयदायाव बेखौ लेंहरनाय जादोंमोन। बेनिफ्राय बियो मा मोसादोंमोन? तान्डब नृत्य। बै महादेवा जे मोसायो जे माबा लानानै, त्रिशुल लानानै, तान्डब नृत्य। बे तान्डब नृत्यखौ मोसानानै बियो बिनि भाइस चेन्सेलर, दहाय जे सिगाङाव रायखांदोंमोन आङो, डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भाइस चेन्सेलरा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनानोमोन। बिनि मोसानाय, बे तान्डब नृत्य मोसानाय आरो हारिमुआव बिहोमा होनायखौ नुनानै बिथाङा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णना बेनो कला गुरु बिमुंखौ होनाय जादों। दा हारिमुनि अनगायैबो दहाय बुंनाय बायदि बिथाङा राजखान्थियावबो बाहागो लादोंमोन। कमिउनिस्ट पार्टीनि जानानै बिथाङा बरपेटा बिधानसभा समष्टिनिफ्राय, जोंनि जायगानि बे बरपेटा बिधानसभा समष्टिनिफ्रायबो MLA गेलेदोंमोन। दा बेबायदिनो बिथाङा गुबुन समाजनि गुबुन बिथिङाव खामानि मावदोंमोन, बिहोमा होदोंमोन। बिनि थाखायनो बिथाङा दिनैसिमबो गोथाङै दङ। आरो आं बेखायनो बुंनो नागिरदों, जों बेहाय फैनाय साफ्रोमबो फरायसाफ्रा मेथाइ रोजाबनानै नोंनि थांनानै थानाय राहाखौ दिहुनना लानायजों लोगोसे, मोसानानै नोंनि थांना थानाय राहाखौ दिहुननानै लानायजों लोगोसे, क्रिएटिभ नोंनि माबाजों, नोंनि सोरजिलु गोसोजों जुदि माबा मोनसे सोरजिनानै समाजाव बिहोमा दोनलांनो हायोब्ला, जुग जुगनि थाखाय, फैगौ थावजेन बोसोरनि थाखाय, गाबोन थैनानै थाङोब्लाबो नोंसोरो थांनानै थानो हागोन। दा बेखायनो जोङो माबा मोनसे खामानि मावोब्ला गावनि थांनानै थानायनि राहाखौ मावनायजों लोगोसे बेबायदिबो हायो नामा, बे नोजोरजोंबो जोङो खामानि मावनो हायो। आरो ओंखायनो माखासे फोरोंगिरिफोर दं, जायफ्रा फोरोंगिरिनि साख्रि मावनानैनो मा होनो, दा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनानो फोरोंगिरि सासे, नाथाय फोरोंगिरि बियो खिन्थु दासिमबो थांनानै दं थैनायनि उनाव। मानो? बे साख्रि मावनायजों लोगोसेनो गावनि मावनायनि गेजेरजों ओरैबायदि माखासे थुलुंगा होलांदों फोरोंगिरिफोरनि गेजेराव, बुहुमनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव ओरैबायदि इन्सपिरेसन होलांदों, जायनि थाखाय बेखौ दिनै बुहुम नाङैनो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ 5 सेप्तेम्बर खालि फालिनाय जायो। दा जियानो जा, आं बेखिनिखौनो बुंबाय। आसा खालामदोङो बेवहाय थानाय साफ्रोमबो बिगोमाफ्रा, गार्जेनफ्रा बेबायदिनो गावबागावनि गथ'खौ, बेखिनियावनो मोनसे खोथा बुंगोन आङो, दे सिगां समावथ' जोंनि रावबो गार्जेनफ्रा, बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ मोसाग्रा खालामनांगौ होनलायनानै बेबायदि स्कुलाव लाना फैयामोन। हयथ' स्कुलबो गैयामोन।
मेथाइ रोजाबनो नांगौ होननानैबो रावबो लानानै फैयामोन साननाया मा दंमोन मोसायोब्ला हारिमुआव थायोब्ला मानसिया गाज्रि जायो होननायसो दंमोन आरोखि बेबायदिमोन सोरबा थियाटाराव थायोब्लानो बे मानसिया गाज्रि जाबाय होननानै गोदो बर'फोरनियावथ' मा बर'फोरनियावल' नङा जोंनि समाजावनो मा बेबायदि हिनजावखौ रावबो हाबा खालामामोन बेबायदिमोन दा जोंनि गेजेरावबो बे थासारिया जोबनाया बारा गोबाव जाथाराखै जों जेला सिनेमा बानायजेनदोंमोन हायनामुलि जोंहा दाब्ला आदा मेन्देला आंनि नाजानायाव जे जों हायनामुलि खालामजेनदोंमोन बेवहाय जोंहा रिजु सरगियारि माइनावखौ जों जेला लानानै फैबाय दाना मा जाबाय बै माइनावमोनखौ बुहुदानो बे गोसथोलायसिगोनानो आरो इसोर फैला जोंनानै उनाव दावरावानो जाबाय माबा माइनावजों फैलाजों गोसथोलायोनो लानानै खारबायलायनो होनलायनायबो खोनादों आरोखि जोङो किन्तु मालाबाबो जोङो बेबायदि नङा जायाखै दा बयबो नुबाय थादों बेबायदिनो उनावहाय मा जाबाय जोंखौ जायफ्रा सोंखारिबाय बेबायदिनो बिसोरो गोसथोलायसिगोन दै सिनेमा बानायनाय माबा बानायनानै होनबाय बैसोरो दिनैनि दिनाव मा बुङो जोंखौ है नोंसाजोआबो मोसानो रोंगौब्ला सिनेमायाव एसे सोनानै होदो नोंसालायाबो मेथाइ खननो रोंनाय जाबाय एसे मेथाइ रोजाबनाय होदो होनग्रा जाबाय आरोखि दा बियो जोबनानै थांबाय दा आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गार्जेनफ्रा जुदि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'जों लोगोसे बेखौनो केरियार हिसाबै दाथारनांगोन होननानै दा जेरैबायदि गोसो होनानै थुलुंगा होनानै गावनि गथ'फोरखौ मिउजिक स्कुलाव मालाबा मोसानायनि स्टेजफ्राव लानानै फैबाय थादों बे जोबोद मोजां इसारा आरो बेबायदि खालामबाय थायोब्लानो जोंनि गथ'फ्रा साक्सेस जागोन नाथाय बेखौ जोङो फरायनायजों लोगोसेसो लांफाबाय थानांगोन फरायनायखौ हारिमुजों लोगोसे लांफाबाय थाबा जानाय नङा फरायनायजों हारिमुखौसो लांफाबाय थानांगोन दा जेन'बा जोंबो उन्दैनिफ्रायनो हारिमुआव दंमोन नाथाय बे हारिमुखौ जों फरायनायजोंसो लांफाबाय थादों दा बेखायनो बे बिथिङावबो सांग्रां जानो थाखाय आङो खावलायबाय गोजोन्थों मेथाइ रोजाबनो खावलायदेरदों आंनि लाइजामा लाइजाम नङामोन बियो गोरबोसोमोन नोंखौ मोजां मोननायनि नोंखौ आंनि लाइजामा बियो गोरबोसोमोन नोंखौ मोजां मोननायनि नोंखौ हास्थायनायनि
주감이 작은 라이자미 바타야 그물랑게 능구원 마이 주드바 주감이 작은 스야블라브 그르브 비카야 주감이 작은 언니 라이자마 라이자 노나무 Thank you. Video ko na rin talay, sabi ko, presento.